हा बिथांमोनहा ना मान मोनखो ना सन्मान मोनखो UPPL आव थासेयावबो बिसोर सा सुबिदा जेबो गैया क'क्राझारनि जोंबादि गायसनगिरि गाहाय नेहाथारिफोरखौ फोथायनानै लानो हालायलायै हारसिङै मावखो ना लोगोजों मावखो बाहाय आंहा सन्देह थादों देबरगाव समस्तिखौ बिसार्जन जे खालामबायथ' खालामबाय बावबो थिगैनो दं दा मानो बिसार्जन खालामखांनायनि उनाव बेनो प्रुफ मा बिसार्जन खालामखो माखौ फोसावहरखो माखौ फोजावहरखो जुदि सोंनाय जायो नैबे नाम्बार 1 मोनसे जुक्ति आं बेखौ होनो नागिरगोन जोंना मानव गेदेर MLA लरेन्स इस्लारि बिथाङा देबरगावनो गोसो मोदोम थैयै अरै गेलेनो लुबैनानै देबरगाव सौथुमस्थियाव ओंखारबोदोंमोन हठात मानो गोमानांखो बिथाङालाय मा खारनाव गोमानांखो बे गिदिर मोनसे सोंथि बिथाङा बेखौ बुंनो नाजादों आं 1 खरस खालामबा हाग्रामा 10 कोटि खरस खालामगोन होननानै मानसिफोरनि गाव गोमानायनि मोनसे खारनखौ बेजों दिन्थिनो नागिरदों that is not valid जुक्ति बे जुक्ति नङा बे that is not valid logic बिथाङा सासे MLA आरो सायख'सारि होनो जायखौ सागानखारि आरो बिथाङा सासे क'क्राझार जिल्लानि आफादगिरि बे एथ' नहा लजिकजों रावबो लाया बे नहा लजिकखौ जाय हक बिथाङा सालाखाथियाव थांनांबाय नाम्बार 1 द्वितीयते आं गोलाव बाथ्राखौ बुंला माबानो जासिदोंमोन आब' प्रतिभानो जासिदोंमोन आब' बिना गयारिखौ जासिदोंमोन देबरगाव माव गेलेनो थाखाय नाथाय बिसोरबो गेलेयाखिसै खाम्फा बरगयारि मानव गेदेर डिपुटि चिफ आगोलनि बिथाङा दा गेलेनानै दं बिथाङा गेलेदोंब्लाबो अल्टारनेटिभ अपसन लानायनि गेजेरजोंसो दिनैहाय मानव गेदेर खाम्फा बरगयारिया देबरगाव समस्तियाव गेलेदों that means what मा बुजायनो नागिरदों बियो मानव गेदेर लरेन्स इस्लारिया खारखेबाय खाम्फा बरगयारिया अल्टारनेटिभ अपसन नङाबा गेलेनो हाया आरो बैसोर आब' सानैयाबो गेलेनो हायाखिसै दिनै बुद्धदेब मोसाहारिखौ गोदोनाव सेबनानै गेलेनांगौ बुंनो नागिरदों माने बै सिगाङाव हाखर जावनानै दं बुद्ध बेयाव नोंना एसे आद्रा दंबावो थांनानै थानाया बेहाय बाज्रुनानै दुब्ला थैहैदों होननाय जादों नामा लिडारफोरना आं नैबे बाथ्राखौ कुइसन खालामदों दा जायखि जादोला आङो एसेबांखौ बुंथ'वाखैमोन नाथाय दिनैहाय केम्पिंनि नामाव आंखौ गाहाय थाखोनि जिफोर लिडारफोर ओरैबादि नेग्लिजेन्सि भाषा बाहायनानै केम्पिं खालामगासिनो दं आंहा बुंनांगौ गैया देरहानाय जेननायावथ' बिदिया बुंगोन खिन्थु सैथो बाथ्राखौ आङो प्रमद बर'निसिम बिनि थाखायनो आं कुइसन खालामदों बुं मानो थाखाय बाव देबरगावआव गेलेनो केन्डिडेट मोनाखै बे सैथो बाथ्राखौ बुं अब्लासो आंखौ दाय होनायनिफ्राय बारग'गोन दा बे बाथ्रा जायखि जादोला दिनै बेफोर खारननि थाखाय आङो UPPLनि जि नीति बे नीतिखौ मोजां मोननो हायाखै कनफिडेन्सआव लालायलायनायनि गेजेरजों रायलायलायनायनि गेजेरजों आङो दल टेक खालामदोंब्लाबो बिबान एंगारदोंब्लाबो नेबाय थादोंमोन नमिनेशन फाइल होनायावबो आं नेदोंमोन नाथाय प्रमद बर'आ आंखौ खेबसे लिंनानै रायलायनांगौ अनुभब खालामाखै खेबसे फन कल खालामनांगौ अनुभब खालामासै गैयाथाय गैया 5 बोसोर गभर्नमेन्ट सालायनायाव बिनि खेबसेबो कल रेकर्ड आंनाव गैया बिराद बिजि जाम्बा होननानै मिथिनो मोनला बिसोर आंखौ बै समाव हाग्रामाजों गेलेनांगौ जैगथा होननो नाङामोन आंखौ गेलेहोनो मोनामोन दिनैसो मानो आंनि जाम्बाखौ बुजिफैदों नामा जुदि बुजिदोंब्ला दा बिनिखाय आङो बारे उइद्र खालामनायावसो आंखौ नारसिनदों मैयाबो फैबावदों आंखौ खुलुमफैदों बे थिनहरदों ना मादों प्रमद बर'आ थिनहरगोन माखा आंखौ अफिसाव फैनानै खुलुमदों
नों सिरि थादो होननानै मिनिदों आङो आंनोनो नमिनेटेड एमसिएलए होनोनो हारसा मानसि बिसोरजों थिनहरजाखो ना माखो टिम मोनसे लानानै फैदों UPPL नि स्टुपिड ननसेन्स बुरबक होनदों आङो नों आयेन मिन्थिगौ सोर सोर नमिनेटेडआव फैनो हायो होननानै हाया ना मानो मोखां सोम आं सिदा बाथ्रा बुङो जानला मानला फिसा फिसौ मानसिजों आंखौ फाथायनानै बिदि दा खालामथों हा इउजिदाया आंनो फन हरनानै आंखौ लिंहरनानै रायलायोमोनब्ला आं रायलायगौमोन प्रमद बर'आ आंखौ लिंहरनानै आंजों रायलायोमोनबा आं रायलायगौमोन जेरै लरेन्स इस्लारिमोनहा अल्टारनेटिभ अपसन लानानै बेरायनानै थांबाय दिनैहाय बरगयारिया जोंहा दाङरियाया अल्टारनेटिभ अपसन लानानै देबरगाव गेलेबाय आंनो सिटनि माबानि अपसन नाङामोन आङो मोनब्रै मोनबासो मोनसे सर्त दंमोन मा होनोमोन बे सर्तखौ दाबि दंमोन नाम्बार 1 आव दाबिया जाहैबाय आंना देबरगाव समस्तिनिफ्राय नमिनेटेड एमसिएलए दिखांनानै एम खालामनांगौ आरो बे एमखौ मोजां डिपार्टमेन्टआव एम होनांगौ आरो बे एमखौ आं जायनि नाम लागोन बेखौसो होनांगोन आरो बे डिपार्टमेन्टनि आंखौ एडभाइजार होनानै दोननांगोन बे अल राउन्ड एम बाट क'क्राझार साब डिभिजननि थाखाय बियो आंनो 75% पावारखौ हगारना होनांगोन 25% बे क'क्राझार साब डिभिजननि थाखाय बे एम जागोन मानो आङो देबरगाव समस्तिनिल' लिडार नङा क'क्राझार डिस्ट्रिक्ट साब डिभिजननि मोनसे समनि आं लिडार UPPL नि न' लुजेनग्राया आं क'क्राझार जिल्लायाव गारोमा गावब्लालायनाय दिनै UPPL नि जै होनदों खिन्थु बे जै होग्रोजेननाया आं बुद्धदेब मोसाहारि क'क्राझारनि NRL जि पेट्रल पाम्प बे सेराव जोङो मोनसे डिस्ट्रिक्ट लेभेलनि मोनसे मिटिं लादों आरो सेन्ट्रेल लिडारफोरखौ जों लिंहरदों बे मिटिङाव आंनो गिबि खेबनि थाखाय UPPL नि जै होननानै जै दहमनि होजेनदों नाथाय आं बेखौनो बुंनो नागिरदों बेजों आंहा बाहायबोनाय मानसि दं सालाखाथि ब्लक बावखुंग्रि ब्लक फकिरागाम ब्लक दतमा ब्लक बनरगाव ब्लक आरो देबरगाव ब्लकआवथ' दंखासै बैनि फुराना गोजाम लिडारफ्रा दिनैहाय सोरबाया नांगोलाव थांनांबाय माबा मोनगोन आसा खालामनानै सोरबाया BJP आव थांनांबाय सोरबाया गोसो बायनानै न'आव जिरायनानै थानांबाय सोरबाया माबा मोनगोन साननानै UPPL आव दाबो दं बिथांमोनखौ रावबो सिनाया रावबो बिसिनि माबायाव गैया हा बिथांमोनहा ना मान मोनखो ना सन्मान मोनखो UPPL आव थासेयावबो बिसोर सा सुबिदा जेबो गैया